दा जों मोनसे जायगायाव फैदों बे माने आहम राजा रुद्र सिंहनि समाव बानायनायमोन 1697 ना मा समाव बानायनाय बियो ओमफ्रायो दा बिनि बायखोन्दा नेरसोनफोरा दं आरो बे शिब मन्दिर मोनसे बानायदोंमोन ओमफ्राय दा बेखौ मोनथिनाय बायदिबा बेबो बायखोन्दासो गोदानैसो बानायनाय बेबायदिनो सिस्टेमै माने फाउन्डेसना बेबायदि सिस्टेम होननानै बानायफिननायसो आरो ओमफ्राय नैबे जिथु गाहायाव जिथु टाइल्स नुदों इथा नुदों बेबो शिबसागरनिफ्राय लाबोनायसो माने इथाया एसे आलादा टाइपनि नोंथांमोना नायनो हागोन नै गुवार गुवार बिराद गुवार गुवार जोंनि नर्मेल इथाया नै बेबायदि टाइपनि हमना ला ओमफ्राय दा इथानि सिस्टेमा एसे गुवार दाब्ला दाब्ला आरो बेयाव इथा बानायनायनि आदब खायदाया गोदोनि दिनाव जिथु आहम राजाफोरा बानाय बेबायदि टाइपनिनो इथाखौ बानायना दोनफिननाय जादों आरो दा गोदोनि बे राजा बानायना थांनाय जिथु रुद्र सिंह राजा बानायनाय बिनि मन्दिरनि जिथु थुप दङ बैनो आरो दा गोदोनि नेरसोन हिसाबै बेल' थाबाय बेफोरथ' उनावसो बानायनाय 1800 सनाव जेब्ला बांग्रिं फैदोंमोन बे समावनो बे बायग्लिजोबनानै दा बिनि नेरसोन हिसाबै बै मन्दिरनि जिथु थुप दंमोन गोजौआव बेल' थालांबाय आरो बायखोन्दा बेबो दा बेफोर बुस्थुआ गासिबो गोदानैसो थानाय ओमफ्राय बिनि साखाथियाव बेयाव लिरनाय मथेथ' जों फरायनानै मोनदोंमोन 230 बिगा ना मा एरिया बेखिनिया बे आहम राजानि दिनाव बेखिनिया बाउन्डारि दंमोन आरो दाथ' बेयाव बांद्राय गैला 100 बिगाबो जाद्रायनाय नंला गोदोनि जिथु नैबे बायखोन्दा थुप दङ बेनोमोन आरो ओमफ्राय बे एखे स्टाइलैनो माने इथानि साइजफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना दानि जिथु नर्मेल इथा बे बिराद फिसा जायो ओमफ्राय आरो रोजा जायो दा नै सिगांनि जिथु इथा दङ बिराद गुवार गुवार आंनि आखाइखौ नायनो हागोन नै दानि इथाफ्राथ' ओरैनो 5 इन्सि थायो दा बे माने खमावबाबो 7 इन्सि 8 इन्सिसो इथा गुवारा ओमफ्राय रोजायाबो बांद्राय रोजा नङा बिराद बुस्थु मिक्स खालामनानै बानायो माने गोदोनि आदब खायदाजों बानायनाय दासिमहालागै बे इथाया दं आरो 1697 बे समाव बानायनाय होमबा दासिमथ' नै बिराद गोबाव जाबाय दा नैबे माखासे जिथु नैबे थाबायनायनि थाखाय लामा बानायना होदों बेफोरबो इथाखौबो शिबसागरनिफ्राय अर्डार होनानै लाबोनाय जादों बिदि होननानै मिथिनाय मोन्दों आरो जायगायाथ' बिराद मोजां बिराद स्टेन्डार्ड खालामना दोनदों बेयाव माने 6 जन मानसि सानफ्रामबो साफा खालामो आरो नुनो मोनगोन जेथिंबो माने दंफां बिलाइ गोरानबो गोलैना थाया प्लास्टिकबो गोलैना थाया ओरैबायदि माने स्टेन्डार्डै दोनदों जायगाखौ मेनटेन खालामनानै बेयाव बिराद निजोम जायगायाव आरो गहपुर टाउननिफ्राय बांद्रायबो गोजान नङा दन्दि टेम्पोल होननानै जायफोरा फैनो गोसो फैनो हागोन आरो नै बिराद अन्थाव बुस्थु मासे नुदों आङो सेसा दङ जोंहानि न'आवबो आंबो सेसा फियो बिराद मोजां मानसिफोरजों फ्रेन्डलि आरो ओरैबायदि थान्दायै थाबाय थायो आरो जेबो गाज्रि बुस्थु जाया माने हाग्राल' जायो भेजिटेरियान शुटिं लकेसनाव मोनफैलायबाय दा जोङो जोंनि शुट दंलायो दिनैबो ओमफ्राय बाहेरायाव बिराद अखा हागासिनो दङ बै हिसाबै आरो रायजोफोराबो बिथिंजाय नेगासिनो दङ बिथिं रायजोफ्रा नेगासिनो दङ ओमफ्राय दा गासिबो आर्टिस्टफोरा मोनफैथ'वाखै आरो माखासे शुटिंनि बुस्थुफोरा रेडि जायाखै खोमा बेनिखायनो गासिबो आर्टिस्टफोरा गारि सिङावनो दंथ'यो बिथिंजाय दङ इनि आर्टिस्टफोरा दं इथिं आंबो गारि सिङाव बिन्दास दंगासिनो दङ माने गगाबो मोनदों आङो दिनै टेब्लेट जानासो फैनो गोनां जादों गासिबो रेडि जाजोबना दं नोंथांमोनहा कमेन्ट खालामलाय आंखौ पुलिस जानो समायगोन ना समाया बे गथ' साथामा जोंजों माने फट' लानो फैदोंमोन आरो जों बेयावनो जिरायना दंगासिनो दंमोन केमेरामेनफ्रानो मा सोंनानै मोनसे ब्लग भिडिअ'सो जाहैबाय Lips prowadzić, ale? Lips prowadzić.
नो फिसाजो देरसिन मा मा नाम फिसाजोफोरनि नामा मा मा नाम खिथाद' फिसाजोनि Ya beray film baनाय खामानि आंहासो नै फेदेरजोबनो गोनां जाहैबाय बिमायानो माबा नाइट सुटसो गाननानै थायो हनै जानायखौ नांखाय गथ'फोरखौ फैसाखौ सोर होयो फैसाखौ सोर होयो नांलायलायो नालाय फैसाखौ सोर होयो दे भिडिअ लागासिनो भिडिअ लागासिनो गथ' फेदेरनाय गथ' फेदेर जुदि नों फैसा खामायदोंबा नों न'आव फैसा खामायोमोनबा आङो न'आव थानानै बिसोरखौ नायगौमोन दा नोङो उन्दु जायो नोंखौ गथ'फोर नायनो नुवाखै नोङो आब'आ एफा गिदिर बिल्डिं लुनायखौ नुवाखै बे न'आ सोर लुनाय आं बे फिनालाय फिसाजोआ मा क्लास मोनखो बेखौ सोर होदों मा क्लास मोनखो बे नालेबा नाले गजब बेइज्जती है आंहा थाखा फैसा खामायनायाव बिराद बेस्थ' थाथारो नालाय कंट्रोल बिफायासो गासैबो फरायनाय मानाय खालामजोबो आरो ओमफ्राय दा बिथिं सासे